खुलुमबाय लोगोफोर जोङो किसुमान बाथ्राखौ जेसेबां लाखुमानो सानबाबो बे बाथ्राया जेब्लाबो लाखुमा जाया जेरैखि जाया गुबुना बे बाथ्राखौ मिथिगौआनो आरो जोंनि इन्डियानि बाथ्राखौबो गासै बुहुमाव गासैबो मिथिगौ जे जोंनि इन्डियायाव बयनिख्रुइ बांसिन जेसेबां हादोर दोङो बयनिख्रुइ बांसिन जोंनि इन्डियायाव रेप केस जायो होननानै आरो बियो दिनैल' नङा दिनै गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदिनो जागासिनो दोङो आरो बेसां उनालागै जों बिदिनो सोलिबाय थागोन बेखौ रावबो खिन्थानो हाया आरो बे गासै बाथ्राखौ बुंनायनि थांखिया मोनसेल' थांनाय 25 फेब्रुवारि खालि दिल्लीयाव मोनसे जाथाय जायो आरो बे जाथाया 5 बोसोर सिगांनिफ्रायनो जाबोबायदोंमोन जेखौ 25 फेब्रुवारि खालि हमजायोसो आरो बे जाथाया ओरैबायदि जाहैयो सासे उन्दै गथ' जि समाव हमजादोंमोन बै समाव 13 बैसोनिल'मोन बियो आरो बै गथ'आ टिउसनाव थाङो सानफ्रोमबो न'खरनिफ्राय टिउसनाव थिनहरो आरो बै टिउसनाव बियो 5 बोसोर सिगांनिफ्रायनो थांबाय थायोमोन आरो बै टिउसननि जि टिचार बिनो बिखौ माने गाज्रि नोजोरजों नायो आरो नायनानै बिजों माने किसुमान अश्लील खामानि मावो जायखौ सासे स्टुडेन्ट आरो सासे टिचारनि गेजेराव जेब्लाबो बेफोरबायदि सोमोन्दो जानोनो हाया आरो बे सोमोन्दोथ' खालामो आरो लोगोसे बियो बेफोरखौ गासैखौबो भिडिअ खालामना दोननानै फट' खेबना दोननानै बै गथ'खौ ब्लेकमेल खालाम जेब्लानो बियो गोसो जायो अब्लानो बै गथ'जों बेफोरबायदि बेबहार खालामो आरो खालामनानै 5 बोसोरनिफ्राय थाङै सानसे ओरैबायदि सम मोनफैयो जे बै गथ'आ आरो सह्य हायासै आरो हायैनि थाखाय निजेनिनो बिफानि सिगाङाव गासै बाथ्राखौ खिन्थानानै लायो आरो लानायनि उनाव बै बिफाजों आरो बै लाइमोनजों पुलिस स्टेशनाव थांनानै बै टिउसन टिचारनि एगेन्स्टै कमप्लेन मोनसे होयो आरो बै कमप्लेनखौ होनाय लोगो लोगो बै टिउसन टिचारखौ एरेस्टबो खालामनाय जायो आरो एरेस्ट खालामनानै बिनि जि दा प्रुफफोरखौ पुलिसफोरा नागिरगासिनो दङ आरो बांसिन प्रुफानो बेखौ गाज्रि साबित खालामनो थाखाय प्रुफफोरखौ मोनजोबदोंआनो आरो बेजों लोगोसे पुनेयावबो थिग 25 फेब्रुवारि खालिनो फुंनि प्राय 5:30 AM बै समाव सासे 36 बैसोनि आइजो आरो बै आइजोआ बास स्टेन्डआव थाङोमोन अबेयावबा थांनो थाखाय आरो बै बास स्टेन्डआव बै समाव बासाव रावबो गैयामोन आरो गावआ बासखौ नेनो थाखायनो बास सिङावनो बै आइजोआ जनानै थाहैयो आरो बै बास सिङाव जेब्ला बियो जहैयो सासे सुबुंनि नोजोरा बै आइजोनियाव गोलैयो आरो बै सुबुङा बिजों थिग बै लाइमोनजों जाबायदि बेबहार खालामो बेफोरबायदिनो बेबहार बै आइजोजों खालामो आरो खालामनानै बियो बै जायगानिफ्राय खारखुमा लाङो आरो खारखुमा लांनाय उनाव बै आइजोआ पुलिस स्टेशनाव थाङो पुलिस स्टेशनाव थांनानै गासै बाथ्राफोरखौ खिन्थानायनि उनाव पुलिसफोरा बै बास स्टेशननि जि CCTV केमेराफोर दङ बेफोरजों बै आसामिखौ हमनो हायो आरो हमनो हानानै बिनि थाखाय 1 लाख रां माने पुरस्कार होगोन होननानै खिन्थादोंमोन जाय बिनि खबरखौ होगोन बा जाय हमनानै होनो हागोन आरो लोगोसे बिखौ हमनो थाखाय ड्रोन केमेरा गोबां टीम पुलिसफोरा बानायदोंमोन आरो थङै साननै सिगां बै सुबुङाबो हमजायो जायखिजाया आङो बे भिडिअखौ बिनि थाखायनो लाबोदोंमोन जोंनि इन्डियाखौ गुबुन हादोरफोरा मा नोजोरै नायो आरो जोंनि इन्डियाखौ बेसेबां जोङो गौरब खालामो जे जोंनि इन्डिया जोंनि इन्डिया नोंगौ जोंनि इन्डियाया डेभेलप जादों जोंनि इन्डियायाव किसुमान माने मोजां सुबुंफोरबो दङ ओरै नङा जे गासैबो गाज्रि नाथाय किसुमान गाज्रि ओरैबायदि दङ जायखौ माने लाखुमानो हाया जोंनि इन्डियायाव बयनिख्रुइ बांसिन रेप जायो बयनिख्रुइ सानसेयावनो बहुद गोबां बेफोरबायदि केस नोंथांमोना खोनानो मोनगोन निउसफोराव बा
पेपारफोराव नोंथांमोना नुनो मोनो आरो बेफोर जाबाय जायखौ बै सांबादिकफोरा बिथांमोना नुनाय बा खोनानाय नाथाय नुयि खोनायिदि आरो बेसेबां जायो बेखौथ' जोङो सानस'नोनो हाया जायखिजाया लोगो मोनगोन बेफोरबायदि मोनसे भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।